मजाबारि होननाया जाबाय चिरां जिल्लानि मोनसे रेभिनिउ भिलेज। बेवहाय ट्राइबेलफोर दंमोन, बर' ट्राइबेलफोर। बे ट्राइबेलफोरनि मियादि हा, बेफोरखौ नन प्रटेक्टेड कमिउनिटिनि मानसिफ्रा, जायफ्रा हानि मोन्थाय गैया, बिथांमोना कौशलगत भाबै हस्तगत खालामनानै बेदखल खालामनानै दं। बेखौ उच्चेद खालामनायनि थाखाय सरकारा, बिटिसि सरकारा इतिमध्ये अर्डार होबाय आरो बे अर्डारखौ प्रशासना कारज'करि खालायाखै, जार फलत हाइकर्टआव बे केस सोलिगासिनो दङ। चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघ आरो चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल इयुथ लीगनि साननैनि हाबाफारि लानानै कनफारेन्स जादों, जेनेरेल कनफारेन्स। बिनि गेवलां मेल जादों। बे गेवलां मेलाव आंबो अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि महरै बेवहाय गेवलां मेलाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला फैनानै आङो बेवहाय अनुभब खालामफैदों आरो मिथिनो मोनदों जे अल आसाम ट्राइबेल संघनि जितु उद्देश्य लक्ष्य, बेफोरखौ डेलिगेट हाउसआव मोजाङै सावरायलायनाय जादों आरो ट्राइबेल संघनि उद्देश्य लक्ष्य बे एजेन्डाफोरखौ लानानै खामानि मावनो थाखाय गोख्रों मोनसे गोदान कमिटि दादों। सिगांनि कमिटियाबो मोजाङैनो मावलांदों आरो दा गोदान उद्यमजों दानि कमिटिफ्रा खामानि मावगोन होननानै मेलनि गेजेराव गावसिनि बिबुंथिनि गेजेरजों फोरमायदों। बेखौ मिथिनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो इयुनाव चिरां जिल्ला ट्राइबेल संघ, चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल इयुथ लीग, बिसिनि खामानि मावनाया मोजाङै जालांगोन। गासैबो ट्राइबेल माहारिनि अधिकार, बेफोरनि थाखाय खामानि मावगोन। ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय मोजां खामानि मावगोन बा जागोन, बेखौ मिजिंथिदों। सार, बेनि गेजेरावनो मोनसे सोंथि, ट्राइबेलनि माखासे हा हुनि जेंना, बेफोरो ट्राइबेल संघनि नाजानायजों जाफुंबोदोंबो। दा बेबायदिनो गुबुनारिफोरा हाबसोनानै थानाय, दा बेबायदि बिदिन्थि महरै मजाबारि, जाय हायाव बर'फोरनिमोन, बेखौ दिनै गुबुनारिफोरा कब्जा खालामनानै दङ। बेखौ हाइकर्टनिफ्राय अर्डार होखाबाय इभिक्सननि, नाथाय बेखौ दासिमबो इभिक्सन खालामनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टआ पारमिसन होआखै। बे बेलायावहाय मा बुंगोन? बेखौ जोङो सरकारखौ नारसिनगासिनो दङ। मजाबारि होननाया जाबाय चिरां जिल्लानि मोनसे रेभिनिउ भिलेज। बेवहाय ट्राइबेलफोर दंमोन, बर' ट्राइबेलफोर। बे ट्राइबेलफोरनि मियादि हा, बेफोरखौ नन प्रटेक्टेड कमिउनिटिनि मानसिफ्रा, जायफ्रा हानि मोन्थाय गैया, बिथांमोना कौशलगत भाबै हस्तगत खालामनानै बेदखल खालामनानै दं। बेखौ उच्चेद खालामनायनि थाखाय सरकारा, बिटिसि सरकारा इतिमध्ये अर्डार होबाय आरो बे अर्डारखौ प्रशासना कारज'करि खालायाखै, जार फलत हाइकर्टआव बे केस सोलिगासिनो दङ। हाइकर्टआ इतिमध्ये प्रद्युत कुमार बरा नामनि सासे सुबुङा PIL होदोंमोन। बे PILनि नाम्बारा जादों 78/2012। बे मथे इन्टारिम अर्डाराव आसामाव जेसेबां ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव नन प्रटेक्टेड मानसिफ्रा एनक्ल'ज खालामनानै दं, बिसोरखौ होखारजोबनांगौ होननानै अर्डार होदों। नाथाय प्रशासना दिनैसिमबो मावाखै। दा इतिमध्ये टटेल आसामाव जेसेबां ट्राइबेल बेलेन्ड ब्लकनि हा हुनि केस दङ, बेखौ मोनसे केसआव गासैबो सरजाबजोब्बाय। दा बावैनो मोनसे फाइनाल हियारिंनि थारिख जागोन। दा बेखौ जों नेनानै दङ। थेंक इउ सार।